बे समाव बीजेपी दोलोनि हेंथायै नीतीश कुमारनि फिन मोनसे गोख्रों थांखि। राजखान्थियारि बिथिंखौ लानानै बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारा मोनसे गेदेर बाथ्रा बुंदों। बीजेपी दोलोनि हेंथायै बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारनि गोख्रों थांखि आरो चेलेन्ज। गिबि मन्थ्रि नीतीश कुमारा बुंदों जे थैजासिम बीजेपी दोलोआव माब्लाबाबो हाबनाय नंला आरो बीजेपी दोलोनि मावफारियाफोरजों आखाइ हमला। बीजेपी दोलोआव जिउ जोबजासिम माब्लाबाबो हाबनाय नंला। बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारनि गोख्रों थांखि। बेजोंनो लोगोसे बीजेपी दोलोनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंबावदों गिबि मन्थ्रि नीतीश कुमारा आरो गिदिर चेलेन्ज खालामदों बीजेपी दोलोजों। नीतीश कुमारा चेलेन्ज खालामदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर बेसेबां भट लाना देरहानो हागोन बेखौ बे खेबावनो नुनो मोनगोन। बेबादिनो फिन बीजेपी दोलोनि हेंथायै गोख्रों थांखि आरो चेलेन्ज खालामदों बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार बिथाङा।